दैबाना जादों बे जोंनि एरियायाव दैबाना रानबावबायसो एसे दालाङानो बोख'नो हाया दैयानो फुलखा सेस बेसेबांबा दैबाना लामाजों फैनानै बेसेबांबा बुरजा खोथिया बोखांना दोनदों खोथिया दैबाना जाफैनाय 300थासो जागोन नामा खोथिया बारासो जागोनदां जानो हागौ एसे रानहांबाय दैया सेस दै गोजा बामपानि गोजा ना बुरा सब बामपानि बेसेबांबा दैलै सयथिबो रास्ता लामा बेसेबांबा दै नायलाय माबायदि जादों गगामुख एरियानि धेमाजि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव जानाय दैबाना दैया एसे रानबावबायसो सेस फाखा लामाजों दैबाना गोजा नायलाय लोगोफोर माबायदि दैबाना लामा दैबाना गोजा सेस बेसेबांबा दैबाना बामपानि आसरितसो दैबाना लामा फाक्का लामाजों दैबाना डेन्जारेस दैबाना लोगोफोर अभार जाबाय दैबानायानो फुख्रिया लोमलांजोब्बाय माने नोंसिना सेस दै गोनां गोजा सेस दैबाना न' लोमजोब्बाय केमेराया ब्लार जादों नामाब्रा आंनालाय बेसेबांबा दैबाना लामा सामा बामपानि बेसेबांबा दै जादों दुब्लिखौनो नुहुरला सेस लोमजोब्बाय बाला फबजोब्बाय खोमा दां माइ गायनायफोरा मानसिफोरना सेस बामपानि दैया माबायदि जाखायो आसुरितसो बिराद दाहारखा दैयाबो डेन्जारेस दै जाखागोन जानायाबो सेस न' फुख्रि सेस लोमजोब्बाय इमान दैबाना नायलाय माबायदि जाना दं आसरितसो दैयानो बामपानि जाजोब्बाय सेस मा जाबावगोन बिजों फाक्का लामाजों दै खारोबा बोरै जानो आसरितसो मोनगोन आसरित दैबाना आयौ गाब्र'दोंसो फाक्का लामाजों डेन्जार स्पिडलै दैफ्राबो हा ओरैजा गैला नामा दैया फारसेखै ओइखै फारसे गैला नामा ओरैजा दैया बै लामाखै मोनसेखै इमान दाहार जायो बाला बामपानि डेन्जारलै लोमहैजोब्बायदां खोलाफाराया लोमहैजोब्बायदांलै फुख्रिफ्रा सेस नाहराखैना बारा सेस लामा थानो दैयानो अभार जादों नायलाय लोगोफोर माबायदि दै जादों बामपानि नंखा सानदोंमा नाय नोंसोरो फाक्का लामाजों दै जानाय इयो फाक्का लामाखौ देखायनां ससे मेन फाक्का लामा बिदिनो नाय लोगोफोर माबायदि फाक्का लामाजों दै मेन फाक्का लामाजों दै बे फाक्का ससे मोनबाय हे दालां ना गोजौ फाक्का लामाजों दैनि सेस फाक्का लामाजों दै गोजा नायबावनि ओरैजा फारसेखै माबायदि दैया फाक्का लामाजों दै बेसेबांबा दै जादोंदां फाक्का लामा दै गोजालै दुसफोर नाय नोंसोरो नायबाय था केमेराया माथो आंना जास्लाबलायाखै अखा फ्रि हादोंमोन ना ओंखायनो जास्लाबाखै नै फाक्का लामाजों ओरैनो दै गोजा डाइरेक्ट सिदा सेस दै गोजा नै थांथ'लां इमान गोजानाव बिराद